गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों, आसामाव दाय गोनां हाबा मावनाया लासै लासै खमायलांगासिनो। 2026 मायथाइनि उनाव उन्दै बैसोआव जुलि जानाया थानाय नंलिया। आसामाव दाय गोनां केसफोरा लासै लासै गाहायाव फैगासिनो दङ। दायनि बेलायाव आसामा 9निफ्राय 20 नम्बराव गोग्लैबाय। सिगाङाव दायनि बेलायाव आसामा 9थि मासियाव दंमोन। आइजोफोरनि हेंथा दायनि बेलायाव आसामा 1थि थाखोनिफ्राय 7थि थावनायाव गोग्लैबाय। एनसिआरबिनि रिपर्टनि सायाव मोनसे खौरां मेलाव गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन, 2001 मायथाइयाव मोनफ्रोम 1 लाखनि थाखाय 340 दायफोर जादोंमोन। 2022 मायथाइयाव बे अनजिमाया खमायनानै 194 जाबाय। 2021 मायथाइयाव 1,33,139 गसरफोर, 2022 मायथाइयाव 68,937 आरो 2023 मायथाइयाव 56,202 गसरफोर थिसननाय जादोंमोन। बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारनि सायाव बेरफ्रुसार बिबुंथि होदों इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा। बिटिआरआव 60 समष्टि जायोब्ला हाग्रामा महिलारिया प्रमद बर'खौ 10 बार खुलुमोन बुंनायनि सायाव गोख्रों फिननाय होदों राजु नार्जारिया। बिथाङा बुंदों, जेब्ला बिटिआरआव 60 बियाब थाबैनो जायोब्ला हाग्रामा महिलारिखौ रायजोफ्रा हमना लाबोना प्रमद बर'नि आथिङाव खुलुमहोनांगौ। दिनै अदालगुरि जिल्लानि 31 नं खैराबारि ब्लकआव इउपिपिएल दोला सानसेनि हाबाफारिजों रायजोआरि जथुमजों लोगोसे जयनिं हाबाफारिखौ खुंफुंबाय। बे जयनिं हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्म, इएम नीलज स्वर्गियारि, दावबैसा बर', नेहाथारि राजु नार्जारि, एमसिएलए सन्जय स्वर्गियारि आरो गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लानानै जयनिं जानाय सोद्रोमाफोरखौ बरायनानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। 3थि अखण्ड जयति महोत्सवआव बर'नि बागुरुम्बा मोसानाया अनसायजादों त्रिपुरा रायजोआव। त्रिपुरा रायजोनि नतुनकुरि निथांगनि बानजायनायाव 5 डिसेम्बराव सानसेनि हाबाफारिजों आगरतलानि रबीन्द्र परिषदनि उदिसी गृहआव भारत नाट्यम आरो सुबुं मोसानायाव आसाम बिटिआरनि बाक्सा जिल्लानिफ्राय सायास्रि बसुमतारिया दैदेननाय नित्यसाया कला आंगननि सोलोंसा तनिष्ठा बर', धरित्री दैमारि, कंकना दैमारिमोनहा भारत नाट्यमजों लोगोसे बर'नि आंगो मोसामु बागुरुम्बाखौ मोसानानै गोबां अनसायनाय आरो बाख्नायनाय मोननो हादों। बे हाबाफारियावनो नित्यसाया कला आंगननि गोरायुं थामहिनबा हानजा दैदेनगिरि सायास्रि बसुमतारिखौ दुंब्रुदै बरायनायजों लोगोसे गोबां अनसायनाय बावहरदों। गुबुन रायजोआव बर'नि बागुरुम्बा मोसानायखौ मोसाना दिन्थिफुंहैनानै बाख्नायनाय आरो अनसायनाय मोननानै गोग्गानाय लाबोनाया थारैनो जोबोद बाख्नायथाव। सासे असमिया खौरांगिरिया आलफा उदखारि आफादाव थांबाय। आइ आफा, आंखौ गोरोन्थि बुजिनो नाङा, आंखौ गोरोन्थि दासान, आंजों जेबो दावराव दावसि दाखालाम। खौरांगिरिया ससियेल मिडियायाव मोनसे गोलाव पस्ट लिरनानै उदां आलफायाव हाबफैदों। बे खेबाव नाहरखुथियानि सासे खौरांगिरिया फरेस्ट बुरानि उदां आलफायाव जइन जाहैदों। सानसेयारि असमनि नाहरखुथियानि जायगायारि खौरांगिरि बिद्युत महन्तआ आलफा सादनाव हाबफैदों। 1 घन्टासो सिगां मोनसे गोलाव फेसबुक पस्टआव खौरांगिरि बिद्युत महन्तआ रायजो राजानि सिगाङाव गाव आलफायाव जइन जानायखौ फोसावदों। मख'नो गोनांदि बिथाङा सासे पुलिस जानायनि गेदेर सिमां दंमोन होननानै बे समाव जों मिथिनो मोन्दों। सोरखारनि माइरं जानानै खैफोदाव गोग्लैदों गोबां बर'फ्रा। खौरांनि बायदिब्ला बिश्वनाथ जिल्ला गुफुर हालामनि सिङाव थानाय बालिजान पन्चायतनि खमाबारि गामिनि गासैबो रायजो राजाफ्रानो सोरखारनि माइरं जानानै खिनाय, गोबानाय, उदै सानाय आरो लोमजानायजों भुगिनांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दायो भुगिनांनाय सुबुंफोरखौ फाहामथाय होगासिनो दङ। मानि थाखाय बेबायदि जादों दासिम रोखा मिथिनो मोननाय जायाखै। जाथायनि सायाव नायबिजिरनो गोख्रों दाबि खालामदों। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ।